지니 라이스 지니 하 지니 사선 좀 아무나 좀 지니 야거나 하려니 따보고 좀 지니 배박 많다 숍다이 만야 라마 공마 좀 가함 라마로 막힘라야 좀 이제 발만이 양래 지니 에리아로 달라이케너 BJP니 따보 মন্ত্রী পর্যন্ত চিনি এরিয়া হতো খাইফানো जों लामा गाहामराव माहिंलाया তুই गाहामराव मानंलाया आमतै परिस्थितियाव चिनि पाराराव ताबो मा जाया मा कानिया मा जुनिया गोबां मा दङ हिंगा आबरकनो नाहारैनो जों दिनै जत बरकनो नाहारमोन गायसानि बिसिंदिना जों दिनै आरो फायलायजा जों आमाहायनो माने नांनाय गोसकांगो जों दिनै नाहारमोन दिनै सानमोन दिनै मान थायना जों माननानै थांनानै गांगे जों बंति इंलायनो नांनाय आमोनो चिनि जुक्ति परामर्शनि बारेना जों दिनै पक्षिजा पिजा जों मारना दिनै जों सारायनानै दिनै साराय दंलायो तामनो बारे होनबा जों भट कमिटि जंनानि बागै जत जागावनो रहरजा चिनि बुबागानि दागि मोने बिसिंथि खायै ताइ दिनै आरो जों सयटा भट सेन्टारनि बरक दङ जों खोनावै मानो फियाबा चिनि बरक ताबो जों कम खरने आं मानसुगा आरो मानसुखानि सयटा भट सेन्टार गंगे जों भट सेन्टार बुरुम बुरुम 21 जे बुबागानि सामानि मते जतने सेलेक्ट तलानि नाय 21 जनानि सिनि जों जेंनाय आबोनि बिसिङाव ताइ गोबां जे मैमाननाय 40 जना फानमै मानो 45 जना फानमै आमति खाय जों खायनानै हिनै जों वानसुक लायो जों टाइटल लायो दंलायो फियाबा चिनि बरक दिनै अर बिसा कम नुजायै दं जों ताइबो सयटा भट सेन्टार निगे जों ताइबो बरक बाननानै ना या तान बारे हिना सामुं तांनानै हिनै जों गोसकाङो आगखानगे सामुङा जों टार्गेट फुलफिल खाय मा खायनाय तान बारे हिना चिनि नाहारमु कायसानो ताबो गोसकाङो चिनि village councilling भाई दङ दिनै गोसकाङो सायथानाय दङ सावथागा आबोनो जों बाहाय खायै दिनै जे सयटा बिसि दंमानि 45 आबोनो जों बाहाय खाय जय जुग दङै माननाय आबो जों जायतलाय मोन दिनै जायतलाय बिसिं दिना जों मा खायलायनाय ओंखाय 58 टा दिनै भट सेन्टार दङ 58 नि बिसिङाव गोबां जागाराव जों ताबो दिनै आम एकदम गुथुं जागानि जों सावैमानो दिब्रामो थानि कुनो वासाबाना केन्डिडेट बुरिजाखौ 45 आबोनो दिनै बयलांमानि नाना जों बाहाय खायै जयै खुनुबै माननाय आबो निनि आनि दिनै जपलि थानिसे दिनै आबो सातथारमं दंनानै नांनाय सातथारमं निनि आनि बिसिङाव खुरि गांगे जों हायनो যেমন जों 46 आव जों दालाय बाय इलेक्शन खालायनाय लेखा जायतक लेखा हायफानो फार्स्ट टाइम फायनो फानो जों 12000 नि एबाब जों भट मानखा आबुनि बागै दिनै जनसाधारण लोगो खालायग्रा जखनो जायतक लायै हायफानो ता किचा दिनै गेप दंखना जों गेपनो बाहाय खायै पुरन खालायनाय टार्गेटनो बाहाय खालाय पुरन खालायनाय दिनै ताबुनि सिनो दिनै जायतक मुं दंनानै नांनाय बे 45 टा एकदम गुथुं जागासे गताबो जों सानानै थांगानके जों गोबां जेमन नन पिपासा जागारावबो जों मा हाबनाय गोबां मुगली एरियाव गोबां मुस्लिम एरिया गोबां वांगली एरिया जतबायना जों मा हाबो सामुमा खालायनाय ता माने होनबा जों त्रिपुरा हास्टेल आमते खालायना जेरै इ कमलपुर एरियाव आमते खायनो तयारि मै फैगा जे जों खरबसा खिबिमै जों सामुं खालायनाया ता माने होनबा जों बर'नो खुंजा दिनै न खुंजा खाय जों तंलाय माने बागै जों बालबाक्सा खायनो तङाबो नांनाय सामुंबो मा खालायनाय जतनि जबाजुरनि बिसिंनि खायनो जों तंलायना नांलायनाय बुरिरमन आं ककजानानै मुजुंबो ता माने होनबा जों बुरिरमनि हेंगा गोबां मा खालायथाय दङ दिनै न'खनो खबर निबो जों बसाय बसाराबो जों मा सामलबो बसा मा सामलनाय बसाय मा सामलनाय आबोनि यागलसे दफानि सामलनाय जों तांनानै हिनै दिनै न'खनो काबारे जिमानि उलसे जों फायलायो न'क जे काबार जे जराते जों काबार खालायो जे जों थाइमाने गेप जागानो जों बाहाय फुलफिल खालायनाय आबो निनि आनि जतनि थानिनो दिनै खालायथाय दङ आरो आबो जों बुरिरम ताबु साखाय माबा जानाय गोबां जागाराव पुलिस प्रशासन फानंखौ जसा जागाराव बुरिरम हंगे थाबजाखले सागो दांगाया जेकुनो फाइट खायना थाखाय बुरिनो गोसकाङो बाजानानै नांगो जांगोनि खालायै जों बुरिरम न गोसकाङो माबा जालायनाय दिनै गोसकांनि नाहारमुनो जों नाहारमुनो फुलफिल खायनानै बागै हिंगाय आमतिनो जों ताबु बर जों बुरिरमनि थाखाय बर जरे बिजना का कानो काया आम कायसा आं